नागिरदोंलै सिथानो मानो सिथा आं भिडिअ बनायनो र' ए हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि लेंगुवेज स्मकार ब्लग इउटुब चेनेलाव बरायनो थाबाय लोगोसे आंनि साफ्रोम नायगिरिनिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो जासिहरनाय थाबाय दा नै आं मोनसे गोदान कन्टेन्ट लाना फैलायबाय लोगोफोर दा दसे खोब भाइरेल जाबाय थादोंमोन ना फेसबुक वाट्सएप भिडिअ बायदि बायदियाव दा आं बिनिनो मोनसे कन्टेन्ट लाना फैदों दा टाइटेल आरो थाम्बनेलखौ नुनानै नोंथांमोना मिथिबाय जानो हागौ सोरनि सायाव सावरायनो नागिरदों दिनै दा दाख्लै बावैसो जानानै थांनाय जोंहा मिथि नार्जारि बिथाङा गावनि मोजां मोननायखौ गारनानै गुबुनजों हाबा जादोंमोन ना दा फैयै फैयै दायो बे आखौ बेखौ गारनानै माने न'आव फैफिननाय बे आरोना नैबे मिथि नार्जारिया जिथु बर'नि फेमास एक्ट्रिस होनना बुङो जायखौ बे माने गोदान दाख्लै बावैसो हाबा जाना थांबाय बेखौ गारनानै माने न'आव फैफिनबाय आरोना आरो बियो फंनैसो माने बिबुंथि लाखिदों नोंथांमोना खोनासंदो बेखौ बिदिनो आं रायलायोमोन नालाय ओमफ्राय आं बोरियाव रायलाय लांखायो ओंखायनो आं बिखौनो रायलायबाय थांदो फैदो नोङो थांनो हागोन दे होननानैहाय आरो बेखौ आं लिंबो लाङाखै जेनेबा गारि बेसेबांखिनि लांदों बेनि आं भाराखौ बेनो होदों ओमफ्राय जेनेबा आरो हाबानि खोथा जेनेबा मुम्बाइआव हाबा जानायाबो आं बेखौ होनबायानो थादोंमोन जे बे माखौ हाबा जाया ओमफ्राय उनावहाय बिनि लोगो दं दाना मा खबर दङ ओमफ्राय उनावहाय बिसोरो ओंखाम जानो लिंलांदोंमोन गावसिनि सोरबा थानायाव ओंखाम जानो थांनायावहाय उनावहाय बेयावनो मानसि लिंनानै थानानै ज' ज' थानानैहाय बे हाबाखौ दोनथ'बोदों ओमफ्राय उनाव भिडिअ भाइरेल खालामनानै होदों ओमफ्राय आरो बे मुम्बाइआव थांखालिबोथ' बिसोरो आंखौहाय गावसोरनो ब्रा ब्रा लिङो मिथिंगाया ओमफ्राय आंखौहाय फासायनानै दोनो ओमफ्राय फैबाय बिसोरो लांनो थाखाय आं ओंखारबाय फैबाय सोरबा सासे फैफादों आदा होननाय लानानै थांनांगोन होनबाय थांबाय ओमफ्राय टिकेट दानोब्ला आंनि मबाइलखौ लाबाय स्क्रिन लांबाय टिकेट दाननो होबाय आंबो दानबाय थांबाय सानैबो उनावहाय साननैनि उनाव आं गाबबाय थाबाय होनबा बियो आंखौहाय माबा माबि खालामबाय थायो सोरबा बांगालाव जायो भिडिअखौ खालामनाय जायो बेबायदि माबा थायो होमबा आं सानदों आं मानो बेबायदि जादों आं बेबायदि नङामोन आंबो मिथिनानै दुइ मासल'सो लोगो मोनदों आरो फार्स्ट टाइमावबो आङोहाय बिसिनाव थांनायावहाय थांदों आं खिन्थु थांनानै अखानायै न'खराव सोंनानैसो हाबाखौ जानाय खोथामोन आरो फेमिलिया जुदि होयोबासो हाबाखौ होगोन आरो जुदि होआबा हाबाखौ होआ होननानैहाय ओमफ्राय उनावहाय बिसोरो आंखौ कनभिन्स खालामनो लांबाय आं खालामथ'ला होननानै लांबाय खालामबायबो खिन्थु अखानायै बे कनभिन्सआव भिडिअ जादों बे कनभिन्सआ जायाखिसैनो बे सार्टिफिकेटआ जेबो भेलुआनो गैला सानथामनि थाखायमोन आरो नाथाय जों अनलाइन खालामनो हायाखिसै ओमफ्राय आरो बेंगलरनिफ्राय फैनाय समाव सिङाव जादों आंबो ओमफ्राय आं सिरियास जानायाव डक्टरफ्रा आंनो आइसिइउआव होसिगोन नालाय नाथाय बिसोरो गावसोरबो फैबाय पुलिसटि होनानै माबा आंखौ लांबाय जबरदस्ति हायाबाबो ओमफ्राय आं एफा देहा दुरबलबाबो अखानायै आंखौ मिथिं लेंबाय बिसोरो आं हायाबाबो मिथिं लेंनानै आंखौहाय ओरैबायदि हारसिङै दसे खालामबाय बाजैमोनाबो आंखौ नारखो नेरखो खालामबाय दसेबो थाबनो होला बेबायदि खालामबाय आरो गावनो थांदो होनो थांदो नों थाङोबा थांथारदो नोंखौ नांला खम बैसो जानाय हिनजाव होननानैहाय ओमफ्राय आरो आं जेब्ला फैनो होनो अब्लाहाय आंखौ फैनो होआ बेंजोबो ओमफ्राय बाबाखौ फैनो होननायखाय आं लिंहरबाय उनावहाय आरो फैनो होआखै आंखौहाय मिथिगौ आं जि बुरजा जादों आंनो भाइरेल जाबाय बुरजा जादों आंनि लाइफआव फरवार्ड जाबाय तो लोगोफोर अरे सिथाना आं भिडिअ खालामनि सिथा भिडिअ तो लोगोफोर भिडिअ बानायबा इदि बानायो अरे रब्रा नों सिथा तो लोगोफोर दायो माने नङालै बैयो 50,000 होबाय दुगैला सिथा मा भिडिअ लाबोदों सिथा मा जाखो अरे बेयाव माबाफोर नुयो नामा भिडिअ खालामदो दे भिडिअ रियेल ना इउटुब रियेलानो भिडिअ खिन्थु रिल्स नङा तो लोगोफोर दायो आंलाय सानदों माबा जुमाय फेनानै आंखौसो बानायदों ना मादों हसा नों नुगोन नुगोन आंखौ नुगोन ओमफ्राय नुयो मबाइलाव नायबानो जाबाय नोङो तो लोगोफोर दायो आं मोनसे आरे सिथा होनबाय दा नोंखो ना नंगौना नङा नंगौ होनदों सिथा रियेल बानायदों औलै रियेल भिडिअ इउटुबाव एसे देलायनो र' मोजां नुगोन नामाब्रा तो लोगोफोर दायो ना आंखौ नुगोन सिट थालाय नोङो सिट थालाय र' ओरै थां माबालाय खाथियाव नङालै
सिथादो सिथा आइनि मालफोरा डेन्जारथार सिथा बेटा सिथा खान्दा गानदों हैद र' सिथा र' लोगोफोर दायो आङो माने बे जिथु जानानै थांबाय दा बिनि सायाव आं गय जानाया फैसा होआखैलै आङो हैगोन र' हो हैगोन थ' लोगोफोर दायो आं जिथु नङा मा नों एसे थामालाय र' प्लिज आं भिडिअ बानायदों दे थ' लोगोफोर दायो आं जिथु भिडिअ लाबोदोंमोन आं बिनि बागै बारा बुंनो थाङा मानो होनबोला गावसिनिसो बे खोथा नङा होमबा आं गेजेराव बुंना मा मोननो जेनेबा आं दा नोंथांमोननो फोरमायबाय आरोना बेनि भिडिअखौ नुनाय लोगो लोगो आङो मा बोरै जाखो माखो आं बेखौ गासै डिटेल्सखौ मिथिया दा थाङै थुङै लासैनो बिजिरनानै नायदो दा गोरोन्थिया सोरनि दा हिनजावनि ना हौवानि दा हौवानिफ्रायबो जेबो एभिडेन्स मोनाखै दा बिथाङा फैदों आरो बे गावनि गोसोजों बे बुंना लादों हयथ' बे सैथो नंजोबाबो जानो हागौ बा नंगौबो जानो हागौ नंगौबा नंगौ नङाबा नङा माथो होनबा नङा जाबाबो जायाबाबो नाय नोंसोरो दै रायजोफोर थ' लोगोफोर बे डिस्टार्ब होबाय थादों आंखो दा आङो बारा बुंनो थांला लोगोफोर दा नोंथांमोना नायना माबायदि मोनखो बुजिबाय लोगोफोर दा भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै लोगोफोर बाय डिस्टार्बथार जोंना आमुगा बिराद दुस्थु साला लोगोफोर नायदो